थगायोब्ला मोजां मोननायखौ खेबसे खेबनै थगायनो हागौ नाथाय बार बार थगायोब्ला बे गोसोआ जाय गोसोखौनो सेंग्रा सिख्लानिफ्राय मोनदोंमोन बे गोसोआ जुदि बायोब्ला नोङो आरोबाव बेखौ जरायफिननो हानाय नङा सोमोन्दो जुदि नोङो नोंनि गोसोखौ मोजाङै दोनगोन खाथि खालामगोन अब्ला नोंनि जेरैखि सोमोन्दो रिलेशनशिप बियो माब्लाबाबो बायनानै थांथारनाय नङा बिनि थाखायनो आङो सेथि पइन्टआव बेबायदि नोंथांमोनजों रायज्लायनो इच्छा जादों इसोर आरो बिमा बिफाजों मोजाङै सोमोन्दो लाखिनांगोन जेब्ला जोङो बाइबेलनि बोसोनाव जोङो नायो अब्ला जोङो मोननो हायो इफिसियानि 6:1निफ्राय जुदि जों 3सिम जोङो नायो बेयाव इसोरनि गान शास्त्रा जोंनो बेबायदि खोन्थादों आं फरायनो हास्थायदों बिसाफोर नोंसोरो प्रभुनियाव गाव गावनि बिमा बिफाखौ मानि मानोना बियो खालामनांथावथाव नोंसोरनि नोमा नोंफोरनो मान हो बेनो समाय लाखानाय सिगांनि थोननाय नोंहा गासैबो गाहाम